आंहा थारमाने गोबाव समनिफ्रायनो मोनसे सिमां दङमोन क'क्राझाराव मोनसे बिराद मोजां श'रुम खुलिनायनि गोबां दङ श'रुम खिन्थु जोंनि दख'नानि श'रुम गैफेरामोन दिनै फाइनेलि माने बे सिमाङा साक्सेस जाबाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो आब' रियायाबो फैबाय बेखेवनो थाखाय माने बुंनो थाखाय खोथा गैया आरो दिनै माबायदि मोनदों आङो गोसोखौ बेयाव बिबारनि अनगायैबो मा आरो बेयाव गासैखौबो मोनजोबगोन दा कास्टमारा माबायदि दख'ना माबायदि देलायग्रा माबायदि मा डिमान्ड खालामो जों बेखौनो लाबोनो नाजागोन दा बर्थमान जोंनाव बिबार दङ लफायनिबो माखासे दख'ना दं एफ&एफनि दङ सुवालकुसिनि पियर पाट दङ फुल बडि पाट मिक्सड पाट ओमफ्राय गोबां दङ र' आं बुंनो रोंजोबनाय नंला ओमफ्राय बेफोरखौनो मोनजोबगोन बेनिफ्राय सेन्डेल्स बेग्स आरो खोमायाव गानग्रा सना ब्लाउस बेफोरखौ मोननो हागोन आरो दा आर'नाइबो दिनै जे बेखेवजेननाय हाबाफारियाव माबायदि रेसपन्स जादों बे बायग्राफोरनिफ्राय आरो पाब्लिकफोरनिफ्राय दा आब' रियाया जेब्ला फैबाय थादोंमोन फैनायनि सिगांनो जोंनाव माखासे कास्टमार्स फैखादों बेनिफ्राय बहनिबो जाखादों होननानै बुंनांगोन बिनि थाखाय जोबोर मोजां मोनदों आरो आसा खालामो बिदिनो हाबबाय थागोन दाबो गोबां कास्टमार्सफोर दङ नोंथांमोनहा एसे देखायनानै होनो हागोन बिराद मोजां रेसपन्स मोनदों आरो फार्स्ट दिनावनो फार्स्ट बायगिरि 50 जननि डिसकाउन्ट खोथा दंमोन माने थारमाने गोबां मानसियानो आंनाव डिसकाउन्ट बिहरो सोरबा माने बायनो हाया ओरै थारमाने जोंनिफ्राय गुबुन मानसिफ्रा थारमाने सेलार्सफ्रा बायनानै लांनोसै बायस'नानै लांसै ओमफ्राय बैयाव थारमाने एसे रेटफ्रा हाइ जाहैयो आरो दा बिनि थाखायनो गोबां मानसिफ्रानो गाननो लुगैयो दख'नाखौ बिनिफ्राय गाननो हाजोबा दा बिनि थाखायनो दिनै फार्स्ट डेआवहाय जोंनि नैबे माबा बुटिकआव आङो 50 कास्टमार्सफोरनि थाखाय डिसकाउन्ट होदोंमोन आरो दा फैगासिनोबो मानसिफ्राथ' फैगासिनो दासिमथ' 15 जनसो फैबायदां दहाय साबामोन आं दहाय नोंनोबो खिन्थाखांखाबाय आरो दा नै 15 जनसोआ जाबाय आरो हेल' लेडिसनि बे नोंनि बे गोदान जोबोद मोजाङै डिजाइन खालामदों रुमनि डिजाइनखौ औ डिजाइनखौ बुंनो थाङोब्ला माने आंनि माने मा होनबावनांगौ बिब' बायदिबो जायो लोगोबो होनजाया बिब'बो होनजाया माने आंनि गोसोनिफ्राय बिराद क्ल'स बिथाङानो जाहैबाय हथिमिन नार्जारि बिराद माने मोजां डिजाइन बानायो बिथाङा दा बिराद ट्रेन्डिं बिथांनि डिजाइनखौनो बयबो मोजां मोनो नैबे दासान्दि दा आंनि माने दुखानखौ बानायनायाव थारमाने जों सानैनि चइसआ मिलिलायदों आरो दा बिनि थाखायनो बेबायदि माने मोजां फिनिशिं ओंखारनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों